5-6 बोसोरानो जाबाय बिसोरो स्रोद स्रोद खालामबाय थाखोमानाय ओरै बिनानाव होननानै गुवाहाटि लांनाय बहा लांनाय थगायनानै लांनानै थाहैनाय गुवाहाटियावब्रा मिथिजोबगौ आं गुवाहाटियावथ' नोंनो देग देग नुदों मेगनजों मिथिखागौ आं मारै होनना बुङा बिनानावसो होनोबा बियो नंगौ सानबेसे उनाव खेबसेया साननैदां औ ओमफ्राय खेबसेया खेबसे बिदिनो सानसे बिदि खेबसेखौल' आं मिथिगौ नुनायखौ ओमफ्राय बिसोर आंनो खिन्थाबाय थादों खेबथाम जादों नामा गासै जोंनि बर' सिख्लाफोरा लाजिनांगौलै लाजिनांगौ जोंनि बर' सिख्लाफोरा लाजिनांगौ जोंनि बर' सिख्लाफोरा मबाइलखौ लाखानाङा मबाइलखौ बन्द' खालामदो ओइ बिमा बिफाफोर र' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायग्रो रसमाया सिख्लाना हाबा जानाय बे बाथ्राखौ नोंथांमोना बुंग्रोसं माथो खोनानो मोन्दों गथ' सासे दोङो होननाय हिनजावसा गथ' निउस पर्टेलाव जोङो खोनादोंमोन माने बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड निउसाव नामा आं नुदोंमोन गथ'आ गाबै गाबै बे माबाखौ रसमा ब्रह्मखौ लिहरफिनदोंमोन आइखौ नांफिनगोन होननानै जाबाय थिगानो जाबाय भाइरालबो जाबाय सोरजोंबा हौवाजों खारबाय बेफोरखौ आं बुंनांगौ थिग बाथ्रा नङा जोंबो गुबुननि लाइफआव हाबसना दा मोनसे बाथ्राया बिसो नौ फैफिनबाय मोजां संसार जा हौवा हिनजाव खानैबो मा नांलाय खमलाय हौवा हिनजाव खानैदोनो कलखौ भाइराल खालामो आरोना रेकर्ड खालामो ओमफ्राय हौवायाबो हेंगारो मिडियायाव हिनजावाबो क्लियारिफिकेसन होफायो निमाहा बिफायो माबा माबि बुंफायो माने नोंसिनिया संसार जानाया माने बिराद बेले बेजे जाबाय दे खेबसे गोरोन्थि जाबाय दा मानोथो नांलाय खमलाय जाबाय थानांगो खानैजों हौवा हिनजाव मोजां संसार जालायबानोथ' जायोना नङा होनबा नुनायासो लाजियो देखायनाया लाजिया होननाया बेनो रसमाखौ आं बुङाखै नोंसोरनि मोजां संसारनि थाखायसो गोबां मानसिया मिडियायाव बुंगासिनो आंल' भिडिअखौ हेंगाराखै गोबां मानसि हेंगारबाय दं मैया दाख्लैनिफ्राय दा आं नै बे चेनेलाव होनाय जाबाय बे चेनेलाव होफिनाखैमोन दा फिन नोंथांमोननि सेराव आं बेखौनो लानानै फैदों आपडेट हिसाबै नायना लाबानो जाबाय रायजागोनसो दा आं रसमानि भिडिअ बानायबाय थाबा आंखौथ' राया रसमाखौसो रायगोन कमेन्टआव रसमाखौ बिराद रायदों आरोना सिस्टारखौ बिराद गाज्रि मानसिलै मा जाखो मा माखो संसारा होननानै बिराद रायदों आं कमेन्टफोराव नुदों दा भिडिअखौ बानायदों आंखौ रायनाय नङा रसमाखौसो रायगोन बे मानसियानो गाज्रिखा माबाखा होननानै बेफोरनि बागै जेबो बुंनाङा बिसोर सेन्स जानो रोंला सोलायनो रोंला बेफोरबायदि गोबां मानसिया बाथ्रा बुंदों रसमाया नंगौ सासे गथ'नि बिमा जाबाय ओमफ्राय बै हौवाया मानो बेफोरबायदि खामानि मावबाय थादों माने ओमफ्राय हौवानि बुंनाय बायदिबा कल रेकर्डआव नोंथांमोना नायलां बबेबा रुमफोराव थांबाय थायोनो बिनानाव हिसाबै माया हिसाबै होननानै नायग्रोना लाबानो जाबाय आं बुंनांगौ खोथा गैया नोंथांमोना नायनानै लाइभ प्रुफ मोनसिगोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नायलां रसमानि हासबेन्डजों इदों मा जालायखो माने बिसोरो गारलायगोन बायदि मोनदों आङो बिदिनो मालाबा फाथैलाय बिसिनाया जोंहा बर'फोराव सोमजिखायो बेफोरबायदि जागोन बायदि मोनदों आरो बेफोरखौ लुगैयालासिनो नोंथांमोना मोजां रायजो संसार जाब्लानो जाबाय सिस्टार ब्रादारमोन मोजां संसार जाफिनदोलै बेफोरबायदि गारलायनाय माबानाय खालामनाङा लाइफआव मानसिया खनसेल' हाबा जानांगौ बेबो मोजां सोमोन्दो लानानै मोजां रायजो राजा अनलायनानै रायजो राजानि साखि लानानै मोजां संसारथ' जाखानांगौ हाबायाथ' रायजो राजानि साखि लानानैसो बाथौ खुलुमनानैसो हाबा जायो अब्ला बेफोरबायदिनो थिग मोजां रायजो जानाया मोजां सिस्टार ब्रादारमोन दे नायग्रोना ला आं बांद्राय बाथ्रा बुङा बरिं मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना ला दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय अब्ला नोंथांमोनाथ' नायबाय थायो आंनि भिडिअखौ नाथाय मानो साबस्क्राइब खालामा दानो साबस्क्राइब खालामना ला 1 सेकेन्डनि खामानि दानो हो लागावनाव साबस्क्राइबखौ एकदम लागावनाव आथिंजों जोयो ना आखाइजों जोयो लागावनाव साबस्क्राइबखौ होखा दानो लागावखा ओमफ्राय भिडिअखौ नायदो लागावग्रो फार्स्टआव साबस्क्राइबखौ ओमफ्राय भिडिअखौ हायोबा सेयार खालामना होनो हागोन साबस्क्राइबखौ लागावग्रोना हो ओमफ्राय भिडिअखौ नायलांबानो जाबाय ना लाइक मोनसे खालामना होब्लानो जाबाय कमेन्ट खालामनो बावगारथारनाङा दै खिन्थु गाइसमोन आदै मादैमोन बबे गामिनिफ्राय भिडिअखौ नायबाय थादो कमेन्ट खालामनो बावनाङा दै जोंहा कमेन्टआवसो गोजोननाय फैयो मोनसे नोंसोरनि कमेन्टखौ नुनासो गोजोनो ना कमेन्टखौ खालामथार बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बबे गामिनिफ्राय नायो बिराद मोजां मोनो नोंसोरनि कमेन्टखौ नायना लिरना हरबानो जाबाय नायग्रोना ला भिडिअखौ आरो सोमोन्दो लाबोबायना एफा गोबाव औ मामुलि नङाना नों 2 मास गाहाम 2 मास थाबाय आरो नोङो सिगांनिफ्रायबो जेन'बा नोङो 5-6 बोसोरानो जाबाय बिसोरो स्रोद स्रोद खालामबाय थाखोमानाय ओरै बिनानाव होननानै गुवाहाटि लांनाय बहा लांनाय थगायनानै लांनानै थाहैनाय गुवाहाटियावब्रा मिथिजोबगौ आं हेलौ लोगोफोर मा होनो रसमा ब्रह्मनि मोनसे कल रेकर्डिं भाइरेल जाबावदों आरोना माने आङो बेखौ बिनि फिसायनिफ्रायनो मोननो हादों आरोना दा बिनि फिसाया मा होननानै फोरमायदों आं नोंथांमोननो बेखौ एसे फोरमायनि आरोना
दा फिसाया बुंनाय बादिबा कामिं सुन नेक्स्ट कल रेकर्डिं फैगौ जोनोमाव बेबादि मा होनदों हिन्जावखौ दा लोगो मोनथों इसोर होनदों आरोना ससियेल मिडियाया बयनिबो जाहाथे समाजाव बिदि गाज्रि जाथिया रावनिबो जिउ संसाराव दाजाथों कमेन्ट खालाम फ्रेन्ड होननानै होदों आरोना बिनि फिसाया ओमफ्राय आङो बिनि रेकर्डिंखौ होनो हागोन नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय सोरबा गावनि लोगोफोरसो जाखोना माखो बिजों लोगोजों माने रायलायनाय सावरायनाय रेकर्ड दङ आरोना माने होदों आरो थ' नोंथांमोना बेखौ खोनासंना लालांबानो जाबाय नेक्स्टआव आरो बिनि मायबा मोनसे फैबावगासिनो दङ होननानै फोरमायदों आरो फिसाया रसमानि दा नोंथांमोना खोनासंलांदो बिदिब्ला कल रेकर्डिंखौ बिदियानो जाहैबाय औ औ ओमफ्राय दा बेखौ जों मिथिखागौ बेजों थांफिनखागोनखौ औ औ नोंहाबो एसे डाउट थागोन खोमा ने नोंजों हायाबालाय बेथ' बेजोंनो नाजागोन बियो दा बे आरो सोमोन्दो लाबोबायना एफा गोबाव मामुलि नङाना नों 2 मास गाहाम 2 मास थाबाय आरो नोङो सिगांनिफ्रायबो जेन'बा नोङो 5-6 बोसोरानो जाबाय बिसोरो स्रोद स्रोद खालामबाय थाखोमानाय ओरै बिनानाव होननानै गुवाहाटि लांनाय बहा लांनाय थगायनानै लांनानै थाहैनाय गुवाहाटियाव ब्रा मिथिजोबगौ आं गुवाहाटियावथ' नोङो देग देग नुदों मेगनजों मिथिखागौ आं मारै होनना बुङो बिनानावसो होनोबा बियो नंगौ सानबेसे उनाव खेबसेया साननैदां औ ओमफ्राय खेबसेया खेबसे बिदिनो सानसे बिदि खेबसेखौल' आं मिथिगौ नुनायखौ ओमफ्राय बिसोर आंनो खिन्थाबाय थादों खेबथाम जादों नामा गासै खेबथाम ना माने फरिखा होफैदों माबादों औ होननानै थगायो जाहैबाय रुमाव लांबाय थायोमोन ना औ ओमफ्राय दाना बेहाबो बिनानाव नालाय बिनानाव जेबो सानला उनावसो बिनानावबा जेन'बा बिसिनि सानैजों एक्टिंफोरखौ बारा मोजां नुवाखिसै नालाय बियो सोंनाय जाबाय आरो बै माने जायखिजाया बे हौवा थाग्रा रुमावनो थाथारोमोन आरो बेना औ औ आदसा आदा मोनसे खोथा हो दाथ' नोंबो एसे इभिडेन्स बायदि जाहैबाय आंनि थाखाय हो माबा जायोबा आंनाव फन खालामनानै रायज्लायहो आं बुंहरगोन औ औ नोंसिनि समाजनि माबाफोरखौ आदा मोनसे खोथा आङो नोंजों रायलायनायखौ नैबे रायलायनायखौ आं कल रेकर्डआव माने हगारनो नागिरदों आरो ससियेल मिडियायाव अबजेक्सन गैयाना अबजेक्सना गैया दे आदा होमबा दे जायखिजाया मोजां दा बे आं मोजां रायलायफिनगोन दे आदा दे गुवाहाटियावथ' बे एखेबारे थाहैखानाय नालाय मिथिखाथारगौ नालाय बिनानाव होनना लाङोमोन बियो बिदि आरो आदसा दे आदा र' आं दा हरफिनगोन दे दे अके लोगोफोर भिडिअखौ नुखाबाय दा आंहा बुंनांगौ खोथा गैखाला माने गाज्रि मोननोबो हागौ रसमा सिस्टारा बुंबाय थायोब्ला दा थिगानो जों बुंनाबो लाब गैया आरो बुंनायबो मोनसे सम फैयो जोंनाबो मानो होनबा बर'फोरखौ जोङो गाज्रि जानाय नुबाथ' बुंजानो लुगैखायो माने बर' हिन्जावफोरखौ बा बर' सिख्लाफोरखौ जोङो बेफोरसो आलाय सिलाय जाना थानो मोजां मोनालै नङा होनबा लोगोफोर मोजां जाना थाथों जोंनि बर' हारियानो मोजाङै मोजां संसार जानो हाथों बेफोरबायदि साननानै भिडिअबो बानायो सोरबा जोंनो हरोबो शेयार खालामनानै भिडिअखौ माबायो होननानै दा मोजां जाजानो लुगैयो सोरबा साननो हागौ मानो होदों माबोदों होननानै बेफोरबायदि नङा जों बर' हारिखौ डाउन जालांबा जोंबो गाज्रि मोनो जोंनि बर' हारिया दासिम बोरै मोजां जानो रोङाखै दासिम बोरै मोजां जादों जुदि बेफोरनिफ्राय जुदि आरो डाउनाव फैफिननो गोनांब्ला बड'लेण्डखौ मानो मोनाखै जोङो मानि थाखाय मोनाखै जोंनि बर' हारिया थगायजाजाबाय थायो गुबुनफोरबायदि खालामनो रोङा गुबुनजों गुबुन एगेन्सै माने बर'जों बर' एगेन्सै खामानि मावलायो नांलाय खमलाया बारा जोंना बर'फोरा लोंनाय जानाया बारा गुबुनजों हेंथा खालामनो हाया जोङो माने गुबुन हारियासो जोंखौ हेंथा खालामनानै डाउनथि खोलैयो बेनिखायनो बुंबा गोबां बाथ्रा ओंखारलांगोन आंना दा बेनिखायनो आं बारा बुंला माथिबा बाथ्रा ओंखारलांनो हागौ आंना बुङोब्ला गोबां बाथ्रा बुंनो रोंगौसो आं नंगौना नङा गोबां बाथ्रा बुंनो रोंगौ नाथाय बुंनाय जानाय नङा मालाबा सम लानानै मोजां बुंगोन भिडिअफोराव दे दा दिनैनि भिडिअ बेखिनिसै दा नैबे
आङो बर' हारिखौ लानानै भिडिअबो मोनसे मोजां सम लानानै फैगोन मानि थाखाय बड'लेण्ड मोनाखै मानि थाखाय मा जालांनाय जोंनि बर'नि जारिमिना बेफोरखौ बुंजोबगोन आं दै अके दा नैफोर भिडिअ बुंजाया बेफोरो सोरबा हिन्जाव खारनाय माबानाय बेफोराव बुंजाया नङा होनबा दे साबस्क्राइबखौ थुना होदो रावबो साबस्क्राइब खालामनो बागरना दङमोनब्ला दानो साबस्क्राइब खालामदो दे होमबा